Welcome, welcome to back my YouTube channel DJ Vlogs. नोंथांमोनखौ आंनि DJ Vlogs चेनेलाव बरायबाय. दिनै माने बोथोरा मौसमा बिराद थान्दा आरोना नै मारसो जाजोबदों नाय. दिनै माने 3 रिंगा बाजिबायानो 3 बाजिबायानो थारमाने दाबो माने खुया खाराखैनो फुंनिफ्रायनो आरोना खुया दाबो खाराखैनो दा आरो गिदिंहैनो नागिरदों आरो खुया खुबायदों थेवबो गिदिंहैनो नागिरदों अखाबो हाबायदों जोंनि बेखै जा नै गिसि जाजोबना दं पाकाफोरा नाय अखाबो हागासिनो दंफांफोरा सिजोबना दं आरोना खुया खुजोबदों माने दिनै सान्दुङानो दुङाखै ओमफ्राय दा माने न'निफ्राय ओंखारबोबाय आं दा माने जोङो लोगोखौ लिंनो थांनो नागिरदों आरोना आङो बेरायनो थांनि लोगोजों आंजों नै बे आखुआ जाबाय सिगांनि थांनो साइकेलखौ लांदों आंनि आं दा थाबायना थांगासिनो लोगो लानि नङा बिखिजा दाथ'दो लिंहैदोंसै लोगोखौ बा मा थान्दा ना गाइस मा बुंनो नै बेखै माने न'खा माबा न'नो ओरै वाटार साप्लाइनि हेरि खादों आरोना बेयाव वाटार साप्लाइनि थारमाने गेटखौ खाग्रोदों गेटखौ नै खागासिनो दाख्लै बावैसोल' खादों दाख्लैनिफ्रायसो आराम्भ खालामदों बेखौ गारि थांगासिनो दं नै अन्थाइ माबा बाला नांदों आरोना बेखौ माने आंनि लोगो मोना खाबायदों आरो लोगो मोनाबो खागासिनो आंनि थारमाने वाटार साप्लाइनि न' जागोन आरोना बेखौ ग्रेन होथेदो ओरै नै बे खेथियाव थारमाने ओरै खागोन आरोना मार सम खायो जोंबो मिथिया वाटार साप्लाइनि बेसे दा लोगो लानि न' मोनफैबाय न'आ नै बेखै जानो हाबलांनांगौ आरोना हाबबोबाय गाइस बेनो नुनाया नोंसोरबो नायदो आरो जोंनि लोगोनि न'खौ थारमाने दिनै अखा हाबायदोंना आरो बोथोराबो माने गाज्रि बेनिखायनो फैयाखै रावबो खामानि मावनो नै बेनो आरो मोनफैबाय नै बेयाव साननैसो खामानि मावबाय नों नायहैनि र' दसे दाबो जायाखै नोंसोरना जाबायथ' बहुद एखायनो मानो बाङाय नै गाइस मिस्ट्रिफोरा खामानि मावगासिनो दं नै हा ओइ दायो थान्दायाव आङो थाङा नै सिंगरफोरखौनो जादलाबायनो थाङोनालै थाङा दा दखानाव थिनथाङो गाइस थान्दायाव आं थाङा थान्दायाव दा दखानाव बिरखां खामियारा ओइ नै आसोला ओंखारबोबाय जोंना माबा खोथायगासिनो दे माबा कमान बानायनो जोंना कमान बानायनो आसोला खोथायगासिनो नै गाइस कमान नायाखै जोंनो लायनोसै जोंना दा नै गाइस आसोलखौ लाना फैबाय लिंनानै न'निफ्राय दखान बुंनाया नै बेखौ माने गेट बानायदों नागिरदों आं फुल बुंफ्लांदों माने वालसो गायथायदों आरोना बेयो थारमाने दा जोङो गोजां बोथोरनि माने गोजांनायनि बाङाय एसे बेरायहैनि नै नाय जेकेट गानजोबदोंसो आरोना नै बेखौ हमदो सारदों गरम गसा आरोना रोजायोबो गुसारदा दा जों दाफोरखौ ओरैनो गिदिंलाहैनि आरो गाइस मा थान्दा नै नाय मा रसम आरो बोथोरा गाइस नै बेखौ मैयासो होदों खोमा लामाखौ बेखिजा लामा बानायगासिनो जोंनि खिजा नै माने थागासिनो साइकेल बे बारा माबा मा थान्दा आरो गाइस मार गोजांदो माने नै जेकेट गानजोबदों ना थेवबो गोजांदो आरो थान्दाथार बिराद थान्दा नै जोंनि बे फिसारि गिदिर नै बेखै बैनो सानानै थबं नुजादों नै खिन्थु खुया खारनो रोङाखै 4 बाजिबाय ओइ आसोलखौ नेनानैनो माने गोबाव जादों ओंखायनो 4 बाजि लांबाय दा जों नै बे लामाखौ ओरैनो बेरायनो नागिरदों आरो थान्दानि बिराद गोजांदोंबो दिनैनि मौसमा जाबाय बोथोरा जाबाय दिनैनि माने कम्बल खाख्लुमनानै मबाइल नायनानै सिङाव बिसिनायाव दुब्ला उन्दुनो हानायसो आरोना दिनैनि बोथोरा माने मा थान्दाबोलाय अखाबो हागासिनो बाङाय दा हागाथ'बाय दख'य हादोंमोन दख'य ओंखारना हमदा दा जोङो एखे गिदिंनो थांसै थ' नायदो आरोना गाइस भिडिअफोरखौ जोंनि दा माने आजाबो नै माबा भिडिअ बानायगासिनो दंमोन नै माबासो खोथेबावदों नै बेखौ बुफुबाय कालभारखौ नै बे कालभार लागायदोंमोन लामा बानायगासिनो गाइस नै बेदरखौ लारबोदों नै बेदरखौ ओरै बानायगासिनो
Bekasnya nah gedang saja nih kemah traktor nih. Oh raba. Ini haku ontai ke sini guys. Bakam mau kura-kura. Bogo ya ke. Kanang kita deng. Kanang kita deng. Kahara bene. Kari video bisa nih. Ulah coba kar bobai. Ontai ke sini bezor ontai udah ini. Tanda ya budi mama udah ser. Ada tuh ini wal kayak ini ya. Tanda lalai payah karena oka apa deng bini ini. Siapa nih bay? Oka type ribu deng bu bangai. Ma tanda guys. Musim mana sini belek jadi. Jengni hija. Nanti kayak marusnya jadi. Komen apa berbanja bay. Jadi kayak mana ini musim birat tanda jadi. Ma tanda jadi karena ini jadi kayak musim. Beko mau ya sedeng kema. Namanya jeng fैबाय थायो ना ओरैनो न'आवबो मा खालामना थानो होननानै माने जों गिदिंखाबाय थाखायो ओरैनो साइकेलजों दसे बेलासि मोना kata apa Hindi mana asal mata wah kon pernah lihat sinar nak isu tu bah asal tu bah nang bayi dengar lain Hindi maaf deh Indra maaf bida karena maaf Indra guys mas sorry bye zana kan deh wah guys faidah बहुत गोजान फैबाय नै बारिसि एसे फैलायबाय जों तारमाने बारिसिंबाबो माने सब गैया आरो गाइस मा बुंनो wah ini थान्दा मा बुंनो आरो मोसौ बोरमाफोरा दोजोबना दोनदों बोरमा गैया मोसौ गोजासो नै र' आं फैबानो फाय ससे फाय ब दे होमबा आं फैबाय दोनो नों फैबाय थाथ' जोंना नै गाइस आसला माने माबा ओरै खालामोनो आरो दा फैगोन आरो फैबाय थागोन नै दा लासैहाय आं दा आगोलावहाय दावगालांबाय थानि लासैनो ना गाइस मार सारि माने बिफां गायसुना दोनदों आरो क्या मौसम है यार वाह ओरैनो नाय गाइस सिगां सागा दिखां दावगासिनो सेंग्राफोरा माने सेंग्राफोर नङा गथ'आनो आरो बिसोरो सिगां सागा दिखांगासिनो गोलैबायबो नै हायौ क्रिकेट गेलेबाय थायो आरोना नै बेयाव मन्दिर आरो बेयो हारसाफोरसो दं आरो बेखै हारसा जोंनि बेखै बर' बारा गैया बर'फोरा खम जोंनि बेखै जोंनि गामि आरो दाबनै दाबथाम गामिनि दं आरोना जोंना बर'फ्रा जोंनि गामि ओरै फिसा आरोना जाग्रा जोंनिखै नै बायसिनो आरो भिडिअ बानायगासिनो होबाय देन्जार लागावगासिनो आरो बिसोरो नै जोंना आसोला दासो नै गाइस नै बेयाव राजमुकुट थिएटारनि थारमाने जायो आरोना राजमुकुट थिएटार जाय माने बे थारमाने न' आरोना मालिकनि बेयाव माने हेरि खालामो आरो दा माने बिसोर गैया थारमाने बिसोरो गुवाहाटियाव थांदोंनो शुटिंआव लांदोंनो बेलेगाव गुवाहाटियाव नै बेखैजा आरो हाखोगासिनो नै सोरबा थाबैगोन खोमा ट्रेक्टरफोरजों नै गोजान ना गोजानहै बिसोरो ट्रेक्टर सालायबाय थानाय थान्दा बा मा थान्दा ना खालाय दां र' दे माथो लाबायानो गाय सोरबा सिनायबायानो आंसो सिनायाखै नै बे माथो गारना ट्रेक्टरा नायबाय थांनाया बिसोरो एखे बुखै जानोफ्राय बा लाबदा आरो हाखो बै एखे जानोफ्राय लाबोगासिनो बिसोरो हाखौ जावनानै नै दा जों इनि उनुन्दों आरोना गारिनि बा आरो बिसोरनोबो गारिया दंथारबानो गंबासो गारि दं इसोरनाव गाइस नै बेखै आरो ब्लग इटा दं माने जों गाखांफैबाय दा ब्लग इटा लामाखै फैलायबाय फिसखै ओरैनो जोङो गिदिंबाय थाखायो दसे गिदिंबाय थाखायो हा बबेखै थांनो फटक लानो जोंना आसोला फटक लायोनो मोनसेसो फटक लायनो नै बेयाव लिंलायदो फटक लानो गिदिंलायबाय आरोना साइकेल हा जागासिनो आरो ओइ ट्रेक्टरफोरा ओंखायनो गास माने लामाफोराल' गाज्रि गोजा आरोना जोंना ट्रेक्टरफोर थांलाय फैलाय खालामबाय थायो नालाय
लामाफ्रा एसे गाज्रि गोजा नैबेयाव लाखिबाय आरोना जों फटक लायनो आसोला फटक लाखांलायबाय नै मोननै मोनथामसो फट' खेबदो आरोना बियो आं खेबाखै मानोबा दायो आरो बिसोरो नोंथांमोननिथिं थामनेलाव खोथायखागोन आं खेबनायखौ ओइ दा बेखै जानो थांलायनोसै माबा खोथायदों नै दे खोथायफिननाय खनसे मा हो निउसआ खेबसेल' फैयो जाम्बा निउसआ खेबसेल' फैया निउसआ खननै खनथामानो फैयो दुनाबार निउस थायो मिथिगौ नोङो एसामिसनिया नङालै नों मिथिया एसामिसनिया नाय नोङो निउसनि भिडिअ बानायते गारबाय इथ' थाबाय थागोन ना दाना गोमान इथ' थाबाय थागोन ना इ दानबासो थांगोन खारगोन इयो होमबा इखौ खासे मानसियानो खैबार नायफ्लेबाय थानो नागिरनाय इखौ मिथिगौ इन्स्टाबानो नायबाय थानो नागिरगोन इखौ अखा हादो मुखै हादो थारमाने अखा हायां हायां जादों आरो थाइफ्रिगासिनो नेवमान नेवमान थाइफ्रिगासिनो आइस नाय बेफोरखौबो मा जागा औवासिं माने हाखाफोरनि जागाफोरा थारमाने भिटोरिया जागा आरो एखैजा खुवाया होनदोंना गाइस मा रसम खुया खुदों नै बेखैजा माने आरोबाव जाबावनायबा लामाखौ नुलायानो जागौमोन आरो न'निफ्राय बाङाय ओंखारनोबो बागौमोन आरो जोङो खुया खुनाय मोनबा मानो होनबा बिराद थान्दाया बेसे जादों ओरैनोबाबो दाबो थान्दाया बेसेखा जादों गोजाङा नोंदों जेकेट गानलायनाबाबो गोजांहादों आरोना जेकेट गाननाबाबो बेहाय मोनसे सक मोनगोन गाइस नै स्टकआ मोनफैबायानो आरो बेयाव फुजा जागासिनो आरो खबा जागासिनो नै बेयाव हारसा आरोना खबानि नामखौ मिथिया बेसे सेफायबायानो सम जोब्बायानो खबाया गाइस नै थारमाने जों फैयाखै नायनो बानानैनो फैयाखै मानो होनबा थान्दाबो ना ओंखायनो बानानैबो फैयाखै सेफायजोब्बाय नै गाइस सेफायजोब्बाय आरोना फुजाया नै बेयावनो जादोंमोन खबाया ओइ मन्दिर नै बेखै आरो थांसिगोन आरोना जों दा बै गेट बेखैबो लामाया गुवार जागोन बानायगासिनो आरो लामाखौ थांलाय फैलाय जागासिनो आरोना गारि थेवबो थ' गाइस बेयावनो ओंखारथ'बाय साइकेलखौ बेयाव दोनबाय दा जों न'आव थांफिननो नागिरदों आरो नै लामाफोरा माबायसा जाजोबनानै ना माने गारि मटर खारबाय थायो नालाय लामाफोरा गाज्रि जाजोबना दं आरो बेयाव माने मोजाङै गोसायैबो गारि सालायनाया मानो होनबा लामाफोराबो बायनाय आरो हाफोर मा दङ दैजोंबो सिजोबदों फिस्लाबो जादों आरोना बिराद साइकेलखौनो जों मोजाङै सालायनो हायाखै स' भिडिअआ मोजां जादोंबा गाइस लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना हो आरो मोजां जायाखैबाथ' आनलाइक एन्ड साबस्क्राइब खालामना हो स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाइस